No release, no rest. No release, no rest. No Ranjan, no peace. Packing counter encounter bondo koro. Packing counter bondo koro. Jangan nago sulai nai. Jangan nago santi. We want justice. No Ranjan, no peace. No release, no rest. No justice, no peace. Ranjan Demare. Release Ranjan Demare. Jai Guru Harini. Jai Guru Harini. No Ranjan, no rest. Ranjan Demare long live. Ranjan Demare long live. Diana long live. Diana long live. No release, no peace. No release, no peace. No release, no peace. Jai Guru Harini. Jai Guru Harini. Ranjan Demare long live. No Ranjan, no peace. No Ranjan, no peace. SNDF long live. SNDF long live. SNDF long live. No release, no rest. No release, no rest. No release, no rest. No Ranjan, no peace. No Ranjan, no peace. We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. No justice, no rest. We want Ranjan Demare. We want Ranjan Demare. Release Ranjan Demare. No release, no rest. No Ranjan, no peace. No Ranjan, no peace. No Ranjan, no peace. Jai Guru Harini. Jai Guru Harini. जोंनि गासैबो थाबोनाय एबा सोलिबाय थानाय समस्या एबा जेंनाफोरखौ जों दिनै सरखारनिसिम फोसावनाय जादों। No peace, no peace. No Ranjan, no peace. No peace. Jai Guru Harini. Jai Guru Harini. Jai Guru Harini. We want justice. SNDF long live. Ranjan Demare long live. We want justice. We want justice. No Ranjan, no peace. No Ranjan, no peace. Release all the SNDF from jail. Jai Guru Harini. No Ranjan, no rest. No Ranjan, no peace. Ranjan Demare long live. জ্বলিব, জয় জ্বলিব, ৰঞ্জন দেৱাৰী নহ'লে অসমৰ জয় জ্বলিব, জয় জ্বলিব, জয়
उखैनाय नासयजानाय सोबख'जानाय जोंनि इनाय अनागार खालामजानायखौ जोङो सरखारनिसिम मेसेज होनो एबा होजिखावनो होननानैसो जों दिनैनि बे प्रग्रामखौ लानाय जादों। बेनिखायनो आं गुरैयै खावलायदों साफ्रोमबो सफैनो हानाय जोंनि रायजो राजा नोंथांमोना जोंनि समस्या जेंनाफोरखौ बिखायाव दोननानै सान्दुं गोसाब्लाबो जोंनि बे जौस्रांनि मोखाङाव साखाथियाव गसंफैनो हायो। बिनि थाखाय आङो गुरै खावलायहरनाय थाबाय। फैनो हानाय मानिजाथाव रायजो राजा नोंथांमोननिसिम जोंनि XNDP इउनाइटेड फराम चिरांनिफ्राय गेजेरजों बेखौनो जोङो फोरमायनो सानदों बा मिथिहोनो लुबैदों जे जोंनि बयबो मिथियो एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्ला लोगोसे बिटिआर एकर्डनि सागानगिरि बिथाङा सासे सान्थिनि सुक्तियाव बिथाङा सागानगिरि जानानैबो दिनै बिथांखौ जोबथेसालियाव फिन लांफिनबाय। बेनि थाखाय जोङो दिनै खुद्रिखाङो आरो जोंहा दिनै सासे फाउन्डार गैयैयाव जोंहा टेकनिकेलि माखासे खामानि मावनायाव आरो जोंनि सेंग्राफोरखौ कन्ट्रल खालामनायाव जोंहा गोबांथार बेले बेजे जानानै फैबाय थादों। बिथां गैयैनि थाखायनो दिनैसिम जोंनिया रिहेबिलिटेसना दासिमबो जानानै फैयाखै। दिनैसिम गोबां आद्रा दङ। लोगोसे जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोननि नामाव जि होनो गोनां एबा मोननो गोनां जों रायलायखानाय बेबो दिनैसिम प्रसेस जेबो जायाखै। बेनिखायनो जों लुबैदों रन्जन दैमारि बिथां एबा रन्जन दैमारि सार बिथां गयोब्लासो बेफोर खामानिया थाबैनो जागोन होननानै जों आसा खालामदों। बेनिखायनो जोंनो रन्जन दैमारि सारखौ थाबैनो नांगौ। बेजों मा रोखोमै बख'यो बख'वा बेखौ जोंहा बुंनांगौ गैया। जोङो बिथांखौ थाबैनो इतिमध्ये बिथां सरकारा बुंगासिनो जे थाबैनो गनाय जासिगोन थारैनो गमारगोन नामा? थाबैनो गगोन होनायाथ' दानिल' नंला, गोबां सम जाबाय, गोबां सम जों रायलायबाय। थाबैनो गगोन होननायखौ दिनै जों नुदों। बबेबा मोनसे जायगायाव दोनफैनायखौसो जों नुदों।
नाथाय जों दिनै बेफोरबायदि बबेबा थाबैनो गनायनि नामाव बबेबा दोनहैनानै गबाय होनना बुंनायखौ जों लुबैया जोङो गनायखौ नांगौ डाइरेक्ट गनायखौ बबेबा मोनसे जायगायाव थानानै जे बिथाङा जोंजों अपेन रायज्लायनो हागोन जों बेखौ नुहुराखै बेखौ समाजआ खोन्थासिगोन बावैसो बे रिहेबिलिटेसन आरो मानगोन दैमारि सार गनायनि प्रसेसखौ जोंनो खालामगासिनो दं जोंनि बे डेमनस्ट्रेसन बा गभर्नमेन्टजों सावरायलायनायनि गेजेरजोंनो जों मावगासिनो दंखायो मोनसे प्रसेसआव थांगासिनो दंखायो जों बेनि थाखायनो दिनै सुबुं गमाबो फोजोबखावनायबो लादों मेम'रेन्डामबो जों गथायगोन एबा गथायदों बेनि थाखायनो दिनै जों खावलायनो लुबैदों दिनै गोदानै हाथियार लानानै ओंखारनाय इउएलएफनि बाथ्रा इउएनएफआ बेफोरबायदि बाथ्रा बुंनांगौ जों साना गोनांथि गैया जोंखौ लानानै बिथांमोना जेन दा बुंथों मानो होनोबा जोंनि जि मावनांगौ हाबा जोंनो मावगासिनो दंखायो चिरां जिल्लानि एक्स इउनाइटेड फार्मनि बानजायनायाव बे सुबुं गौमा होज्रि खावनाय हाबाफारिया हाग्रामा ब्रिजनि सेराव खुंफुंजादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो सरकारखौ खावलायनो गोसो खालामदों जे एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि सासे सागानगिरि रन्जन दैमारिखौ जेन जोबथेसालिनिफ्राय अति हुनकाले थाबैनो जेन उदां अख्राङाव लाबोयो दिनै अकल एक्स एनडिएफबिआल' रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव नागिराखै जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय साफ्रोम बर' हारिया दिनै रन्जन दैमारिखौ जोंनि हालामावनो थानानै रायजो राजाफोरजों थानानै समाजनि खामानि मावजानायखौ हास्थायदों लोगोसे बर'ल' नङा बर'नि अनगायै बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्राबो दिनै रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव फैनानै रायजो राजाफोरजों लोगोसे थानानै खामानि मावनायखौ हास्थायदों बिनिखाय जोङो सरकारखौ दाबि खालामदों जे रन्जन दैमारि सारखौ अति हुनकाले जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनांगौ आरो समाजजों लोगोसे थाफानानै समाजनि खामानि मावनो बिथांनोबो मोनसे सुजुग सुबिदाखौ होनांगौ होननानै जोङो खावलायगोन जोङो बिथां गबिन्द बसुमतारी मोनसे समाव बिथाङाबो एनडिएफबिनिनो जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा जिबायदि मन्तब्य लाखिदों मिडियाफोरनि गेजेराव बे टटेलि बेसलेस बिथाङा जिबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों जे सुबुं गौमा होज्रि खावनायनि गेजेरजों रन्जन दैमारिया उदां जाया होनना बिथाङा बुंबाय थादों नाथाय मा लामाजों उदां जागोन मानो मावाखै बिथाङालाय सरकाराव थानानै मानो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि जुदि बिथांनि गेजेरजों लामा दङब्ला मानो मावनानै खोन्थियाखै दिनै जोङो लिगेल प्रसेसनि गेजेरजों रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय जों नाजागासिनो दङ बिथांनि बेलखौ जों बिथांनि हियारिंखौ जों आरो हाइकर्टआव लाबोफिनदों बेजोंनो लोगोसे जुदि दुलाराय बर' माहारियानो रन्जन दैमारिनि जानानै हज्रि खावफायोब्ला बयबो जुदि फंसे बाथ्रा बिथांखौ उदां नांगौनि बाथ्रा बुङोब्ला जों फोथायो आसाम सरकार आरो भारत सरकारा जोंनि होज्रि खावनायखौ बेसेन होगोन आरो फैबाय थानाय समाव लिगेल प्रसेस आरो सुबुंफोरनि होज्रि खावनायनि जुनैनो जोङो रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ 18 तारिखआव क'क्राझार जिल्लायाव जि सानै व्यक्तिखौ इनकाउन्टार खालामबाय फेक इनकाउन्टार खालामबाय बिथांमोनाबो जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो ओंखारबोनाय बारग' एनडिएफबिमोन नाथाय बिथांमोनखौ